পৰিৱৰ্তন ৰেলী বিটিআৰত আৰু কোনো ভয় নাই, কোনো দাদাগিৰি নাই, কোনো অশান্তি কৰিব নোৱাৰে। সকলো জাতি জনগোষ্ঠীক মাটিৰ অধিকাৰ, সংবিধানিক অধিকাৰ, বিটিআৰত সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাজনৈতিক অধিকাৰ, সামাজিক অধিকাৰ, সকলো অধিকাৰ প্ৰদান কৰি ইউপিপিএলে শান্তিৰ চৰকাৰ গঠন কৰিব। এইকাৰণে মাজবাটবাসী ৰাইজক মই অনুৰোধ কৰিছোঁ, অহা 7 তাৰিখত যি নিৰ্বাচন হ'ব, এই নিৰ্বাচনত দীপক বৰুৱা ডাঙৰীয়াক ট্ৰেক্টৰৰ ছবি ভোট দি জয়যুক্ত কৰিব লাগে। মই আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। মই এইখিনিকে কৈছোঁ, বাকী আমাৰ সভা চলি থাকিব। ৰাইজে সভাত আমাৰ অতিথিসকল আছে, মিটিং শুনি থাকিব। আমাৰ পৰিৱৰ্তন चन्द्रन ब्रह्मआथ' बुंबाय थादों दायो माने प्रमद बर'आलायनो बेबायदि मोसानाया माने बेयो जेननायनि थाखायसो मोसानानै लाखादों होनना बुंदों। जानोबो हायो, चन्द्रन ब्रह्मआथ' आरो भगबान नालाय बियो मिथिगौ, बांसिन मिथिगौ। मानसिया बेखिनिखौबो बियो बावबाय कि मानसिया दुखुआव रावबो मोसाया, खुसियावसो मोसायो मानसिया। दा नंखायनो अबस्से दुखुआवबो गाबो, माने मा होनो मानसिया मोदै हगारो, सुखुआवबो मोदै हगारो, नाथाय दुखुआव रावबो मोसाया। एबार देरहानाया निश्चित, ना चन्द्रन ब्रह्म ना हाग्रामा बेवहाय रावबो गैला। एबार इउपिपिएलनि सरकार आरो एबार गोजोन शान्ति आरो खौसेथिया जोंनि हारियाव फैगोन, जौगानाया जोंनि हारियाव फैगोन। गोरिब गुन्द्रा बयबो बोथिनै ओंखाम मोनजानानै मोजाङै थानो हागोन। आरो जायफोर जोंनि लाइमोनफोर साख्रि बाख्रि गैया बिसोरनो गासैनोबो जोङो माने माखासे इमप्लयमेन्टनि बेबस्था खालामदों, मोजां सोलोंथाइ लानायनि बेबस्था खालामदों। इउपिपिएल सरकार फैनाय लोगो बिटिआर जि गोरोबथा बियो 100% इमप्लिमेन्ट जागोन। जेलाव थानाय जेसेबां जोंनि जोहोलावफोर दङ बिसोरखौ जोङो थाबैनो बरननो नाजागोन आरो जोंनि गेजेराव गोजोन शान्तिखौ लानानै माहारि जौगानायनि खामानिखौ जों मावगोन। आरो हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोर गावनि हारिखौबो थगायबाय, मालाय हारिखौ थगायबाय, रायजो राजाफोरखौ थगायजोब्बाय। दा नंखायनो बर' हारिल' नङा, गुबुन हारिफ्राबो बिथांमोनखौ जोगारबाय आरो एबार इउपिपिएलनिनो सरकार फैगोन। दिनै परिबर्तन रेलि, सोलायनायनि मोनसे रेलि, बियो माने उदालगुरि जिल्लानिफ्राय जागायबाय, बरसलानिफ्राय, आरो बियो कन्टिनिउ गासैबो जिल्लायाव जागोन। आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाय लाबोनायनि जि मोनसे ढौ फैदों, बेखौ जोङो कन्टिनिउ इलेक्सनसिम जोङो सालायगोन। आरो रायजो राजाफ्रा बेखौ लुबैदों आरो रायजो राजाफोरनि एबार गोसोनि जि हास्थायनाय बियो जाफुंसार महर मोनगोन। दिनै गेदेरथार बाइक रेलि लाबाय आरो बेनि गेजेरजों रायजो राजानो मा मेसेज होयो? दिनै जों उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएलनि नेतृत्व मोनबा समस्तिनि गासैखौबो लानानै मोनसे बाइक रेलि खालामबाय। आरो बे बाइक रेलियाव जोंहा 5000सो सुबुंफ्रा बाहागो लादों। आरो दिनै अरां माबानिफ्राय रौता समस्तिनिफ्राय आरम्भ खालामनाय अरां, धनसिरि, रौता, बेनिफ्राय भैरबकुन्द, हरिसिङा, बे गासैबो मोनबा समस्तिखौ गिदिंनाय जादों। आरो बे माबाया जा बाइक रेलिया जितु जथेस्थ डिसिप्लिन आरो मोजाङैनो साक्सेसफुल जाबाय। आरो बेनिखायनो दिनै जायफ्रा दिनै बे रेलियाव बाहागो लाबाय बिथांमोन साफ्रोमखौबो साबायखर होदों, धन्यबाद होदों। मानोना बिथांमोना सर्ट टाइम नटिसनि गेजेरावबो बिथांमोना गासैबो बाहागो लाफैबाय। बिथांमोननि जिखिनि सुबिदा होनांगौ बेखिनिखौ जों पार्टि साइडनिफ्राय हायाखैबाबो बिथांमोना जेबो आपत्ति खालामाजासे दिनै बे बाइक रेलियाव बाहागो लानायखौ बिथांमोना साबायखर होदों। दिनै बे बाइक रेलिनि गेजेरजों जों रायजो राजाफोरखौ बेखौनो साबायखर होनो सानदों जे जोंनि जे हाबाफारि बेयाव रायजोफ्रा जथेस्थ सहाय जनायदों, जोंखौ बिभिन्न प्रकारे हेल्प खालामदों। आरो बे बाइक रेलियाव जि जोंनि मावथिफोरनि जोंनि वार्कारफोरनि रायजोफोरनि जि स्पन्टेनियास रेसपन्स, जि बिथांमोननि जि सहযোगिता, जिखिनि सापर्ट, बेनो प्रमान होयो जे एबार बिसायख'थिया इउपिपिएलनिनो देरहासार जागोन आरो बे बाथ्राखौ बिनिनो इंगित होदों। नाथाय मैया बिटिसिनि बारग' माने चिफ डेपुटि हाग्रामा महिलारिया फैना बुंदों उदालगुरियावनो मोन 10नि मासेखौ मोन 10आनो मोनगोन होननानै बुंदों। हाग्रामा महिलारिया दा गावनि मावथिफोरखौ नार्भास खालामनो गोसो गैया। बिथाङा मोजाङै मिथिखायो जे एबार बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि पार्टिया उदालगुरियाव मोनजि मोननायाथ' बादानो हो, मोनसेबो मोनगोन ना मोना बेनो स्पष्ट नङा, क्लियार नङा। बिथाङा दिनै गसंनानैनो सिमां नुदों जे एबार उदालगुरियाव थांनाय बारनि बायदि मोनजिखौबो देरहागोन आरो सरकार दानो हागोन बायदि होननानै बिथाङा दिनै गसंनानैनो सिमां नुदों। बिथांनि जि बुंनाय बे अबास्तब, खारन दिनै जों बे मोनबा
समस्ति गासैखौबो गिदिंजोबनानै मिथिदों रायजोफोरनि माबाया मा बिथांमोना हयथ' मोनसे आसा खालामदों जे बिथांमोना जिहेतु मासलमेन दं थाखानि पावार दं आरो बेखायनो मासलमेन इउज खालामनानै सोरखौबा सिगिसख खालामनानै थगाय थुसि खालामनानै थाखा फैसाजों बायनानै देरहागोन होननानै बिथाङा दासिमबो सिमां नुदों दासिमबो आसा खालामदों खिन्थु बिथांनि जि सिमां बेखौनो दिनै मोगथाङाव महर जानाय नङा खिन्थु सानसुमा खुंगुर बसुमतारी बारग' एमपि बिथाङाथ' दिनै माने बिटिआरखौ रिभिउ खालामनो नांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै बिथाङा थोंजोङैनो हाग्रामा महिलारि बिपिएफनो भट होनांगौ होननानै गोबां माने बारग' बिथांनि मावथि बिथांमोनखौ लोगो हमनानै बुंफैदों मा बुङो सानसुमा खुंगुर बसुमतारीयाथ' आसलथे बुंनो थाङोब्ला बर' पलिटिक्सआव मोनसे मियाद जोबनाय मेडिसिन बेनिखायनो बिथांनि बाथ्राया जेबो खामानि गैया बिथाङा दिनै दालालगिरि खालामदों पलिटिक्सआव दालालगिरि खालामदों दिनै हाग्रामा महिलाया हयथ' बिथांनो गरनै गरसे रां होदों मानोना बिथाङाथ' थांनाय 2000 बे समाव पार्लियामेन्ट बिथांनि टिकेट होखा रागाजों ओंखारबोदोंमोन हाग्रामाखौ गोबां रायदोंमोन आरो जोंजों सिथाबफैदोंमोन बेनिफ्राय थांनाय 2019 मायथाइनि जे पार्लियामेन्ट इलेक्सन बे पार्लियामेन्ट इलेक्सनाव जों बिथांनो भट टिकेट होआलासिनो गुबुननो होनायखाय रागाजोंनो जोंनिफ्राय गोजान जादों दिनै हयथ' हाग्रामा महिलारिया जायखौ बिथाङा जिग' रायदोंमोन पाब्लिक मिटिंफ्रावनो गाज्रि सोदोब बाहायनानै हयथ' दिनै गरनैसो फैसा मोननायखाय बिनि बे रागाया थान्दा जाबाय आरो हयथ' आसा खालामदों जे फैगोन पार्लियामेन्ट इलेक्सनाव बा एसेम्बलि इलेक्सनाव बिथाङा टिकेट मोनगोन बिदिनो आसा खालामदों दिनै थांदों दिनै बिथाङा सासे गादिल'बि दैदेनगिरि सासे प्रिन्सिपल गैयै दैदेनगिरि सासे आदर्श गैयै दैदेनगिरि आरो बेबायदि आदर्श गैयै प्रिन्सिपल गैयै बेबायदि दैदेनगिरिनिफ्राय बर' रायजोफोरा जेबो आसा खालामा बेनिखायनो दिनै जिखिनि खोथा बुंदों बियो थाखानि थाखाय गावखौ बिक्रि खालामनानै गावनि साननाय हनाय गावनि व्यक्तित्व गासैखौबो हाग्रामा महिलारि बायदि सासे भ्रष्टाचारि दुर्निति परायन बेबायदि दैदेनगिरिनि खाथियाव बिक्रि खालामनानै दिनै हाग्रामा महिलारि बान्दा हिसाबै बिथांनि दालाल हिसाबै रायजोफोरनि खाथियाव जिखिनि बाथ्रा बुंदों बे थारैनो लाजिथाव मुगैथाव आरो मिनिथाव आसामनि मिनिस्टार बिथां चन्दन ब्रह्मआ बुंदों दायो प्रमद बर'खौ लानानै गोबां बुंथिदों नाथाय इउपिपिएलनि जि माने जाफोर सुबुं गोमाफोर जायो बेहाय माने मोसानायखौ बिथांमोना खेंफोरथि होदों माने खेंफोरथि नङा बिथांमोना बांसावदों मानोना इउपिपिएलआ जेनगोनखायनो एबार खेबसेयाव माने मोसाना लाखाबाय होननानै बुङो मा बुंगोन चन्दन ब्रह्मनि साइक'लजिया जोबोद लोरबां खारन मानसिया ओरैनो मोसानायनि आन्दोआव माबा मोनसे इंगित मोन्दों आरो बे इंगितआ जोंनि थाखाय पजिटिभ दा चन्दन ब्रह्मआ बेबायदि मोसायो लोंनानै मोसायो खिन्थु जों लोङालासेनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मावथिफ्रा रावबो लोङालासेनो रायजो राजाफोरनि जि रेसपन्स दानि जि बारहावा बे बारहावाखौ नुनानै जों जे देरहागोन बेखौ खाथां जानानै बे मोसानाय बे एक्सप्रेसन अफ जय एन्ड हेपिनेस बिथांमोन बायदि लोंनानै फाग्लामि खालामनानै मोसानाय नङा बेनिखायनो चन्दन ब्रह्मआ खोथाखौ साइक'लजि जेबो नलेज गैया बेनिखायनो बिथाङा जि बुंदों गावआ जिबायदि लेभेलाव दं जिबौआ जेरै जिबौनि न' आथिंखौ नुयो दिनै चन्दन ब्रह्मआबो गावनि लेभेलनि होनना सानना लादों बे मोसानायखौ बेनिखायनो चन्दन ब्रह्मनि खोथायाव जेबो ओंथि गैया जेबो मिनिं गैया आरो बियो रायजो राजाफोरखौ कुनुदिन फोथायनोबो गनायहोनोबो हाया